मासबादाव शर्मा डेन्टेल क्लिनिक बेखेवबाय। डक्टर अनुराग शर्मानि बे अरेल आरो डेन्टेल सार्जनखौ बेखेवगिरि महरै बेखेवनानै होयो बिटिसिनि एमसिएलए सियाम सान्दिया बेखेवनानै होयो। मासबाद ओनसोलनि थागिरिफोरनि थाखाय मोजां खौरां। हाथाइनि फाहामथायनि थाखाय तेजपुर, मंगलदै एबा गुवाहाटीसिम थांनो गोनां जानाय नंला। उदालगुरि जिल्लानि 47 नं मासबाद बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय मासबाद टाउननि हनुमान मन्दिरनि साखाथियाव बे गोदान क्लिनिकखौ बेखेवनाय जाबाय, जेराव सुबुंफ्रा गुबुन गुबुन हाथाइनि जेंनाफोरनि थाखाय गोदान मुगानि फाहामथाय लानो हागोन। गोबाव समनिफ्रायनो ओनसोलनि सुबुंफ्रा हाथाइनि जोथोन लानो थाखाय गुबुन सोहोराव गोलाव जानथाय थांनो गोनां जादोंमोन। जायगानि थागिरिफोरा मिजिं थिदों दि बे गोदान डेन्टेल क्लिनिकखौ बेखेवनाया बे जेंनाखौ गोबाङैनो सुस्रांगोन। बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिसिनि एमसिएलए मुस्रि सियाम सान्दिया बुङो दि दिनैनिफ्राय मासबादनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गिदिर जेंनाया जोबोद खमायदों। बिथाङा बुंबावो दि दानिफ्राय ओनसोलनि सुबुंफ्रा गाव गावनि ओनसोलाव मोजां हाथाइनि फाहामथाय लानो हासिगोन, जायनि थाखाय सम आरो रांखौ रैखा खालामनो हागोन। बे क्लिनिकखौ मासबादाव अरेल आरो डेन्टेल सार्जन डक्टर अनुराग शर्मा, फार्नेश्वर शर्मा आरो मासबादनि फुल शर्मानि फिसाज्लानि नाजानायाव गायसननाय जादों होननानै मिथिहोदों।